जागासिनो दङ दा बेखायनो जों खावलायदों जोंनि बिजनि ओनसोलाव थानाय देंखोगिरिफोर दङ मेथाइ सुजुगिरिफोर दङ बिथांमोनहा जोंनि मोनफ्रोमबो गामियाव थानाय बेफोरबायदि गुबै बैसागु मेथाइफोरखौ लानानै जोङो जोंनि जे देंखोनि मुलुग बेयावहाय गोबां सोरजिनो हायो जों बैसागु मेथाइ सुजुनो हायो इयुन जोलैफोरा जाहाथे बैसागु मेथाइ होननानै बेखौ गुबै बैसागु मेथाइ होननानै जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव जाहाथे बाहागो लानो हायो आरो गुबुन हारिफोरनि जेरै असमिया हारिनि संनाय खावनाय नोंसिना गुबै बिस्रा जायफोरखौ गुबै होननानै सानो बेफोरबायदिनो बिसोरनिया गोबां धोनि जानाय बायदि जोंबो बर' हारिया जाहाथे बे मुलुगाव एबा देंखो मुलुगाव जोंनि दोरोङारि ट्रेडिसननिफ्रायबो जोङो गुबुन गुबुन बिजनि बायजोआव जों थांनानै नाहैयो माखासे सोलोंनांगौफोरखौ जोङो सोलोंनानै लाबोयो बेबायदिनो जोंनिफ्राय माबा मोनसे गोदान सोलोंनो मोनदोंब्ला गुबुनाव फोसावहैयो आरो जोंबो खावलायगोन जों नाजागोन फोसाबनो जोंनि हारिमुखौ फेहेरनो थाखाय हाबा जासिगोन नै दा हिनजाव गोदान दंखाजोबो हाबा जासिगोनसो दानो जोंनि बैसागु फोरबो फालिनाय मेटर बैयो गोदान बैयो एक्ट्रिस गोजाम माखासे जोंनि बर' हारिनिफ्रायनो गोदोलांनाय माखासे दामजुफोर बेयावहाय नुनो थांदों दा बेफोरखौ जोङो बाहायनो बाहायबाय थानांगोन फोथांनानै लाखिनांगोन जोङो खावलायदों बेनिफ्राय नुनानै जोङो बानायहैनांगोन मोनफ्रोमबो गामियाव बेफोरबायदि दामजुफोरखौ लानानै जोङो गामि गामि गिदिंनांगोन गामिफ्राव फोसावनांगोन जोङो फोरोंलांनांगोन दा बे फोसावनांगौ फोरोंनांगौ फेहेरनांगौनि थाखायनो जोङो बेबायदि मोनफ्रोमबो गामि ओनसोलनि गेजेरावहाय बेबायदि बादायलायनायखौ होनाय जादों दा बे बादायलायनायाव जायफोर दामजुफोर जायफोर आबाद मावनायाव आयदाफोर बा गुबुन गुबुन दोरोङारि खान्थिफोर जायफोरखौ दिन्थिफुंदों बेखौ जोंनि बिजनि आरो बिजनि हालामनिल' नङा गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायदों गोबां लाइमोनफोर दङ माइ सौनाय बावनो फै मैगं हाग्रा इउटुब सालायो आयौ हिनजाव मोननाय लेथारनांगौबा वाट्सएपजों जोङो जगाजग खालामो फोसावदिङो जावनो रोंखाया दा बै सासेयानो बै सासे जावनो रोंखाया नै जावनो रोंखाया बै सासे भिडिअ बानायनायनि गेजेरजों फट' सेबखांनायनि गेजेरजों जावनो रोङाखै इयो जावलाय बेफोराव फोसावनो नांगोन इथ' देनो रोङा दे दे गायहैनायनि उल्थासो लाजोबो बर' सिख्लाफोरा नुबाय माथो दे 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 नोंसाबो जाबाय दे जाबाय जाबाय नै इसोर नै मेगन साफिलांबाय गावसोराव खेबिनि Hey, anak. Hey, anak nih partner pra. Ini dah mah jengna. Radio artisa gede nih. Si Dana ini. Mana kalau ini kan dress. Jenis apa? Apa? माबायदि मेथाइ मा दामजु दामनाय लागाव बेफोरसो खाना दाइ लुबैयालै जेबोल' बैसागो
दा बेबायदि आरो बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो लाफाबाय थानाय जायो। एम्फौ एनला फिसिना बेबो फिथोब बेबो एम्फौ खालि मासे गोथांखौलाय आयौ आयौ नुलालाय आयौ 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 ओंख्रिया हायो रा दां हायो नै बेजों खुन्दुं बानायनायनि दामानो बोसोरमान बानायो रायजो राजा नोंथांमोनहा सोरबा थाइबा बेनि दामा थाइबा ओंखाम जानानै नैना 6 थाखा इन्दि जि माहाजोन जागोन जों माइखौ मावबा माहाजोन जागोन मावनानै जा जोंनि आरो नै बिसोर मा जाखो बारा बुजियासै आङो बे आंनि साबसक्राइबारफोर बेनो आरो जोंना देग्लाय माने बैसागुआव मा मा दिन्थिफुंदों बर'फोरनि मा मा खान्थि दं बेफोरखौ दिन्थिफुंनाय नै बर'नि न'नो साल गान्दै हासि माइहुं जोंनि जि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेयावहाय बेयो नमा न' मोनदोंब्ला बेनिफ्राय माबा मोनसे फोरमायनांगौ दङब्ला गासिबो दंजोबो बाख्रि वाल गाहेन बे ओंखाम संग्रा न' आं मोनसे बुस्थु सोंनो नागिरदों नोंसिनाव कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माने नैबे न'मा न' दंना बे न'मा न'आव खथाथाम खथा थायो खथाथाम खथा दंना गैया खथाथाम दं ओमफ्राय इसिं नैबे अखं आरो बिनिफ्राय खफ्रा गैया खथाथाम जानांगौ न'मा न' इसिं अखं खफ्रा मोनथाम खथाजोंसो न'मा न' जायो बाव मोननैल' खथा नुनो मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयाव एसे इसिं होदोंना बे इसिङा ओंखाम संग्रा न'खौसो इसिं होनो ना बै न'मा न' खथानिखौसो इसिं होनो आं गोनो गोथो जादों कमेन्टआव बुंलाय कमप्लेना ओंखारखागोन ना बाथौ नैबे बे बाथौनि बेलायाव आं जेबो बुंनो थांला बाथौआ जेब्लाबो बाथौखा बाख्रि खिन्थु नैबे न'मा न' आरो बै इसिं सोदोबखौसो आं गोनो गोथो जागासिनो दं नैबे न'मा न'आवसो मोनथाम खथा थायो इसिं अखं खफ्रा मोननैल' दं ओमफ्राय बैयावसो थाबाय इसिङा गोनो गोथो जादों बुस्थुखौ नैबे इसिंखौ नैबे सौरा न' लामा न' खाथिनि न' दा बेनो जोंनि जाहैबाय बिजनियाव दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बर'फोरनाव मा मा खान्थि दं मा माबायदि बैसागुआव मा मा फालियो बेखौ रायलायलायदो नोंथांमोना दे होनो दे जोब्बाय गोजोन्थों एसेनोसै जोबसिगोन रा जोब्बाय आनसाबस्क्राइब डिसलाइक ना ओमफ्राय मा खालामबावनांगौ